खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थांनाय 10 मार्चआव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिखौ बाक्सा जिल्ला बिसायख'थि आयगनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'दोंमोन। बिथांमोननि गुबै थांखियानो जाबाय रायजो राजाफोरनि गेजेराव भटनि सायाव सांग्रांथि लाबोनाय। बे थांखिखौ बिथा खालामनानैनो माखासे सान सिगां सांग्रांथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिबो खुंदोंमोन आरो दा भटनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय मिउजिक भिडिअ बानायनानै बाक्सानि डिसि रन्जन शर्मा, हेलेना दैमारि आरो माखासे बिबानाव थानाय बिथांमोननि नुजाथिनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मैया मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामबाय। बे सांग्रांथि भिडिअआव हेलेना दैमारिजों लोगोसे मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि बिथांखौबो नुनो मोननाय जादों। बिथां हेलेना दैमारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों गासै लाइमोन भट होग्राफोर, बैसो जानाय आरो जायफोर देहायारि मोजां थासारि नङा बिथांमोनखौ गासैखौबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ फैनानै होफैनो थाखाय खावलायहरनायजों लोगोसे मोनसे भटआनो सानजायो आरो गोग्गो सरकार दानायाव मदद होयो होननानैबो बुंथिदों बिथाङा। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनिया बिथाङा 12 नं बरमा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बिनि थाखाय बिथां नबकुमार सरनियाया गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मैया बाक्सा जिल्ला बेंगिरिनि मावख'आव बिजाथिलाइ एबा नमिनेसनखौ गथायबाय। 12 नं बरमा बियाबनिफ्राय बिथाङानो देरहासारनो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों बिथाङा। एमपिनि बिबान थासेयावबो बिधान सभानि बिसायख'थि गेलेनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि एमपिआ आसाम सोरखारजों थोंजोङै सोमोन्दो गैया, नाथाय एमएलए देरहासारनो हायोब्ला आसाम सोरखारजों थोंजोङै सोमोन्दो थागोन आरो रायजो राजानि मोजां आरो जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन। बेनि अनगायैबो इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हान्जाया जथायै बिटिसि सोरखार दासेयावबो 12 नं बरमा बियाबनिफ्राय जिएसपिनि उदां बिजाथि महरै गेलेनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि 12 नं बरमा बियाबाव जिएसपिनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंदोंब्लाबो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोनजों सावरायलायनायनि उनावसो बे थांखिखौ लादों आरो बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बिथांमोनहाबो मदद होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां नबकुमार सरनियाया। नंखाय पिस्तल दिन्थिनानै रां लुथिग्रा दाखाथिफोरखौ तामुलपुर दङारगावनिफ्राय हमनो हाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 13 मार्चआव 4 नं दङारगावनि सुदेब मण्डलनि न'आव माखासे दाखाथिफोरा नंखाय पिस्तल आरो खुख्रि दिन्थिनानै नोगोद रांजों लोगोसे सना रुफाफोरखौ लुथिनानै लांदोंमोन। बेनि उनावनो सुदेब मण्डलआ तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय नाग्रिजुलि पुलिस थानायाव खौरां हैदोंमोन। नाग्रिजुलि पुलिस थानानि असिनि दैदेननायाव नंखाय पिस्तल आरो खुख्रि दिन्थिनानै रां आरो सना रुफा लुथिग्रा 4 दाखाथिफोरखौ तामुलपुरनिफ्राय हमनो हाबाय। हमजानाय दाखाथि 4नि मुङा फारियै रमे मण्डल 22 बोसोर बैसोनि, प्रेम कुमार रय 18 बोसोर बैसोनि, इन्द्र मण्डल 22 बोसोर बैसोनि आरो सुर्य मण्डल 32 बोसोर बैसोनि। बिजेपि हान्जाया थामथि फारिलाइनि बिजाथिफोरनि मुं फोसावनाय लोगो लोगोनो दोलोनि गेजेराव गोजोननाय गैयैखौ नुनो मोन्दों। 33 नं बिजनि बियाबनिफ्राय अजय कुमार रय बिथांनो टिकेट होनायनि उनावनो 33 नं बिजनि बियाबाव दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि। अजय कुमार रय, जाय गोदानैसो बिजेपि दोलोआव हाबदों आरो सिगांनि समाव बिजेपिनि हेंथायैसो बिसायख'थिखौ गेलेदोंमोन, बिथांनो टिकेट होनानै गोबाव समनिफ्रायनो बिजेपिनि जानानै खामानि मावनाय अरुप नाथनो टिकेट होयैयाव बिथांनि मददगिरिफोरा खुद्रिखांदों। बेनि अनगायैबो बिजेपिनिनो अरुप नाथनि मददगिरिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला टिकेट मोननायनि खुसियाव अजय कुमार रयनि मददगिरिफ्रा अरुप नाथनि मददगिरिफोरनि सायाव बम गावदेरनानै अरुप नाथनि मानसिफोरखौ नाङा बायदि बायदि होनानै सोंखारिदों, जायनि थाखाय अरुप नाथनि मददगिरिफ्रा बांसिनै खुद्रिखांदों। बेनि अनगायैबो तामुलपुर बियाबनिफ्राय बिजेपिनि इमानुएल मुसाहारि बिथाङा टिकेट मोननो हायैयाव बिथांनि मददगिरिफोरजों लोगोसे इमानुएल मुसाहारि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो टिकेट मोननो हायैखौ रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिनि थाखाय जादों होननानैबो अजद दैखांदों। मानोना 14 नं पानेरियाव बिश्वजित दैमारिनो टिकेट होनायनि थाखायनो तामुलपुर बियाबखौ इउपिपिएलनो एंगारनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बेराफारसेथिं बिनि सायाव बिश्वजित दैमारि बिथाङा फिन होदों दि बिथाङा 14 नं पानेरियाव गाव बिसायख'थि गेलेनो होननानै गेलेयाखै, गोजौनिफ्राय बिथांखौ सायख'नायनि थाखायसो बिथाङा 14 नं पानेरियाव बिसायख'थिखौ गेलेनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बिथांनि थाखाय सोरनिबा राजखान्थि केरियारआ गाज्रि जादोंब्ला बिनि सायाव निमाहा बिदों बिश्वजित दैमारिया। बेनि अनगायैबो बिजेपिआ देरहायोब्ला सोर आसामनि चिफ मिनिस्टार जागोन होननानै सोंनायाव बिथाङा बुंथिदों दि
देरहानाय एमएलएफोरा जायखौ मदद खालामगोन बेनो चिफ मिनिस्टार जानो मोनगोन। बिथां बिश्वजित दैमारिखौबो देरहानाय एमएलएफोरा मदद होयोब्ला बिथाङाबो आसामनि चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै बुंथिदों बिथां बिश्वजित दैमारिया। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आसाम रेजिमेन्टनि सासे जवाननि जिउ खहा बिथाङा लादाखनि सियाचिन ग्लेसियाराव पस्टिंमोन। जिउ गोमानाय आसाम रेजिमेन्टनि जवाननि मुङा नितुल गगৈ 43 बोसोर बैसोनि। बिथाङा शिबसागर जिल्लानि आमगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खनामुख टिपमिया गामिनिमोन। नितुल गगৈ बिथाङा मा जाहोननि थाखाय जिउ गोमादों बिनि दासिमबो खौरां मोननाय जायाखै। बिथांनि गोथै देहाखौ दा लादाखनिफ्राय बिथांनि न'सिम लाबोगासिनो दङ। थांनाय 2016 मायथाइयाव बिधानसभा बिसायख'थियाव देरहासारनाय सा 122 एमएलएफोरा बेसेबां जौखोन्दो भट मोननानै देरहानो हादों बेनि सायाव एडिआरआ मोनसे रिपर्ट दिहुनदों। एडिआरनि रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2016 मायथाइनि बिसायख'थियाव बियाबनि गासै रेजिस्टार्ड भटार्सनि 35 जौखोन्दोनि खम भट मोननानैबो देरहासारनाय एमएलएफोरनि अनजिमाया जाहैबाय बिजेपिनि सा 60 देरहासारनाय एमएलएफोरनि मादाव सा 10 एमएलएफोरा 35 जौखोन्दोनि खम भट मोननानैबो देरहादों। कंग्रेसनि सा 22 देरहासारनाय एमएलएनि मादाव सा 7, बिपिएफनि सा 12 देरहासारनाय एमएलएनि मादाव सा 7, एआइएडिएफनि सा 13 देरहासारनाय एमएलएफोरनि मादाव सा 6 आरो एजिपिनि सा 14 देरहासारनाय एमएलएनि मादाव सा 2। बिथांमोनहा गाव गाबागाव बियाबनि गासै रेजिस्टार्ड भटार्सफोरनि 35 जौखोन्दोनि खम भट मोननानै देरहानो हादों। मख'नो गोनांदि गासै सा 122 देरहानाय एमएलएफोरनि मादाव सा 50 देरहानाय एमएलएफोरा टटेल भटनि 50 जौखोन्दो आरो बेनि बांसिन भट मोननानै देरहानो हादों। बेनि अनगायैबो सा 76 देरहानाय एमएलएफोरा 50 जौखोन्दोनि खम भट मोननानै देरहानो हादों। मख'नो गोनांदि सा 122 देरहानाय एमएलएफोरनि मादाव गासै सा 8 एमएलएफोरा आइजोफोरमोन आरो बिथांमोनहा गासैबो 35 जौखोन्दो आरो बेनि बांसिन भट मोननानै देरहानो हादों। सा 8 देरहानाय एमएलए आइजोफोरनि मादाव बिपिएफनि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन 55.34 जौखोन्दो भट मोननानै देरहासारनो हादोंमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियान जिल्लानि राबेलपरा ओनसोलाव रैखाथि बिफाना जैश-इ मोहम्मद उदखारि हान्जानि टप कामान्डार एबा गोजौ थाखोनि कामान्डार विलायत हुसैन लन एबा साज्जाद आफगानिखौ मैया गावथारनो हाबाय। बेनि सानसे सिगांबो लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि जाहांगीर आहमेद वानीखौबो सिकिउरिटि फर्सआ गावथारदोंमोन। बे खौरांखौ काश्मीर जननि आइजिपि विजय कुमार बिथाङा फोसावदों। बिथाङा बुंथिदों दि जैश-इ मोहम्मद उदखारि हान्जानि टप कामान्डार थानायखौ स्रेड खौरां मोननानै इन्डियान आर्मि, सिआरपिएफ, जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ सानथामनि जइन्ट अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो बिसोर सानैखौ गावथारनो हादों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै दासान्दि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो आयेन बेरेखा रां आरो फेग्रा मुवा लांलाय लाबोलाय खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिनि फिथाइ महरैनो मैया मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावआव गंसे मारुति वागनार गारिनिफ्राय गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। हमनो मोननाय सानै दायनिगिरिनि मुङा राजु आली आरो धीराज कुमार। बिसोरो बे गान्जाखौ इटानगरनिफ्राय लाबोनानै क'क्राझार रेल स्टेशननिफ्राय सोनाब रायजो फारसे लांनो नागिरदोंमोन। हमनो मोननाय गान्जानि बिबाङा 40 केजि जागोन होननानै मिथिहोदों कारिगाव आउटपस्टनि आइसि जीवन दैमारि बिथाङा। फरायसालिखौ बन्द' खालामनानै बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलनि मावखुलि लुदों। बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायखौ मोनफ्रोमबो हान्जायानो गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामगासिनो दङ। फोसावदिं मेल खुंनो थाखायनो रुपहि हाटनि बिजेपिनि बिजाथि नाजिर हुसैननि मददगिरिफ्रा फरायसालिखौ बन्द' खालामनानै फोसावदिं मेलनि थाखाय मावखुलि लुदों। सोरखारि फरायसालियाव फोसावदिं मेलनि थाखाय मावखुलि लुनायखौ ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफोरा प्रशासननो मिथिहोनायाव रुपहि हाटनि सार्कोल अफिसनि दैदेननायाव फरायसालिसिम फैनानै बिजेपिनि फोसावदिं मावखुलिखौ बुफायनानै होफैदों आरो इयुनाव बेफोरबायदि खामानि मावनो नाङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।